खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायनानै गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों मानि बागै खोथा सावरायगोन बेखौ नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। गिबियावनो मोनसे दुखुनांथाव जाथाय एबा दुखुनांथाव खौरां। गुवाहाटी बटागुलि हाजोआव थानाय सुबुंफोरखौ सरकारा 15 दिननि थाखाय समाय होदों गाव गावनि न'खौ लांदां खालामनो थाखाय। मिथिबायना? जोबोद दुखुनांथाव। आरो बे हाजोआव गोबां बर' फिसाफोर दं। दा बिसोर हाजोखौ गारनानै बबेयाव थागोन बबेयाव मागोन बेखौ साननानै गोबां दुखु जागासिनो दं। मोनसे भिडिअ ससियेल मिडियायाव भाइराल जागासिनो दं। बे भिडिअआथ' लाजाखाया, बे भिडिअखौ आं बेहाय देखायलायला। बे भिडिअखौ देखायनो हामा आरो बेफोरबायदि भिडिअखौ इउटुबाव देखाय जाखाया। मानो होनोब्ला बेफोरबायदि भिडिअआ इउटुबाव गनाय जाया। जौ लोंनानै सिगारेट सोबनानै थांखु जानानै गोदाव सोराव खामानि मावबाय थागोन आरो बेफोर खामानिखौबो गावसोरनो भिडिअ लानानै गाव गावनो बखिलायनानै गाव गावनो भिडिअ खालामनानै बेफोर भिडिअखौ ससियेल मिडियाआव हगारनानै होगोन। आरो जायबा बे भिडिअ खालामनानै बेबायदि खोथा बुंग्रा बिनि मुङा मा मुं बेखौ जों जेबो मिथिया। बियो बबे गामिनि बबे जायगानि बेखौ जों जेबो मिथिया। नाथाय थेवब्लाबो बेफोरबायदि भिडिअ खालामनाया मोजां जायाखै। सैमा गियानफोरासो मिथिबायना नोंसोर मा मोनजायाखै, मा मोनलोङाखै, मा मोनाखै। बेफोरबायदि मा खि मोनजानो सानफ्रामबो जोंनि बर'फोरनिल' भाइराल भिडिअ नुबाय थायो। आरो बेफोरबायदि भिडिअ खालामग्राफ्रा मा गियान बिसोरना मेलेमाव जेबो गैया नामा? जेबो साननो रोङा नामा बिसोरलाय? बोरमा गियान बायदि लासिं सिं असयबफोरा। बेहाय आङो बे भिडिअ खालामग्राखौल' दायनिगिरि होआखै, बेहाय आङो बिसोर गासिखौबो दायनिगिरि होदों, भिडिअ खालामग्राखौबो बुंग्राखौबो। मानो होनोब्ला बिसोर बेबायदि बुंनायखौ भिडिअ खालामनानै हगारनाया मोजां जायाखै। आरो बेबायदि गाज्रि भिडिअ बेबायदि मानसिफोरखौ मोख्रा होनबाबो लासिं सिं जागोन मिथिबायना? मोख्रायाबो लाजिबावगोनसो बेबायदि देखायनो मिथिबायना? नाथाय बे सासे मानसि जानानै मानसिनि फाव देखायालासिनो मा खि मोनजानो जुनारनि फाव देखायखो बेलाय? लोगोफोर, आं बेफोरबायदि मानसिफोरखौ ओरैबायदि खालामनो लुगैयो, ओरै हमनानै